Baik, manusia फरायनानै माब्रै सारि जाफिननो हागौ? बियो खनसेबाव गावनि बिमानि बिसाखौ हाबनानै सारिफिननो हागौ खोमा? जिसुआ बुंफिनबाय, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोआव हाबनो हाया। Praise the Lord. जों बाहाय मोननो हादों जिसु ख्रिस्ट'जों सासे निकोदेम होननाय सुबुंजों बेबायदि रायज्लायदों। निकोदेमआ ओरैबायदि मानसिमोन, सासे बियो गोरों-गोरा मानसिमोन। बे गोरों-गोरा मानसिखाय बियो जिसु ख्रिस्ट'नाव सोंदोंमोन। मा सोंदों? गुरु, जोङो मिथिगौ नोङो इसोरनिफ्राय फैनाय सासे फोरोंग्रा होननानै। मानोना इसोरा लोगोआव थायाब्ला रावबो नों बायदि सोमोनांनाय खामानिफोरखौ मावनो हाया। Praise the Lord. निकोदेमआ बेबायदि बुंदों। बियो सासे फारिसाय मानसि, बियो सासे ओरैबायदि गोरों मानसि। दा बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'नाव सोंदों, ओ गुरु, जोङो मिथिगौ नोङो इसोरनिफ्राय फैनाय। नोङो इसोरनिफ्राय फैनाय। सासे फोरोंग्रा होननानै। मानोना इसोरा लोगोआव थायाब्ला रावबो नों बायदि सोमोनांनाय खामानिफोरखौ मावनो हाया। Praise the Lord. बाय जों मिथिनो मोनदों निकोदेमआ ओरैबायदि गोरों-गोरा मानसिखाय बियो जिसु ख्रिस्ट'खौ हमदांदों। बिनिखायनो बे बुंदों, ओ गुरु, नोङो सासे इसोरनिफ्राय फैनाय। बिनिखायनो जोङो नोंखौ मिथिगौ, नोङो ओरैबायदि इसोरनिफ्राय फैनाय सुबुंखाय सोमोनांनाय खामानिखौ नोङो मावनो हायो। जेब्ला बिदि बुंदों, अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंनो गोनां जादों। मा बुंदों? नंथारगौ नंथारगौ आङो नोंखौ होनो, सारि जाफिनब्ला रावबो इसोरनि रायजोखौ नुनो हाया। सारि जाफिननाय, जोनोम जाफिननाय, बे जोनोम जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोखौ नुनो हाया होनना बुंदों। Praise the Lord. निकोदेम ऐसे व्यक्ति था, वो बहुत शिक्षित, इसीलिए वो पारिसय होकर भी बहुत ज्ञान बुझने वाला व्यक्ति होकर ईश्वर के पास आकर बनने लगा। हे गुरु, हम जानते हैं तू परमेश्वर से आया हुआ है, इसीलिए तुम बहुत चमत्कार कार्य करते रहे हैं। ऐसा बोला तो यीशु ने फिर उससे बोलने लगा, क्या बोलने लगा? सच मैं तुमको कहते हो यदि तुम नया जीवन पाने के लिए जन्म नहीं हुआ तो स्वर्ग राज्य में प्रवेश नहीं कर सकूंगा। ऐसा कहने लगा। Praise the Lord. नंथारगौ आं नोंखौ होनो, सारि जाफिनाब्ला नया जन्म नहीं लिया तो स्वर्ग राज्य में प्रवेश नहीं कर सकूंगा या नो देखूंगा। ऐसे बनने लगा। तो निकोदेम ऐसा बोला, मैं बच्चों से लेकर बूढ़ा हो गया। बूढ़ा होकर क्या माँ के गोद में क्षमा कर फिर जन्म ले सकते हैं? ऐसा कहने लगा। तो यीशु ने बोला, सच मैं कहता हूं, पानी और पवित्र आत्मा के द्वारा जन्माना होता तो स्वर्ग राज्य में प्रवेश न कर सकूंगा। ऐसा बोला। Praise the Lord. इसीलिए हम क्या करना चाहिए? नया जन्म लेना चाहिए। नया जन्म लेने के लिए प्रभु यीशु मसीह ने एक मार्ग दिखाया। Praise the Lord. गोदान जोनोम लानो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ मोनसे लामा जोंनो होदों। जाय लामाया दिनै गोथों, जाय लामाया सिदा, बेखौ जोंनो होदों। सोरनि दारै होदों? जों मिथिगौ।
जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि आगोल जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि आगोल सासे व्यक्ति संसाराव जोनोम जाफैदोंमोन। हम जानते हैं प्रभु यीशु मसीह जन्म लेने से पहले एक व्यक्ति इस संसार में जन्म हुआ था। उसका नाम क्या था हम सभी जानते हैं, जॉन। जॉन था। जॉन प्रभु यीशु मसीह के 2 महीने बड़ा था। प्रेज़ द लॉर्ड। ये वो जॉन ने एक विशाल जगह में खड़ा होकर ऐसा कहने लगा, ओ मनुष्य, स्वर्ग राज्य निकट है, इसलिए अपना अपना मार्ग सीधा कर जाओ, मन फिराओ और मन फिराने की कोशिश करके बपतिस्मा ले लो, ऐसा कहने लगा। प्रेज़ द लॉर्ड। बे जॉना मारू बेराम फोथाराव गसंनानै हब्रा हब्रा बुंदों, लामाखौ गोथों खालामदो, इसोरनि रायजोआ खाथि जाबाय, इसोरनि रायजोआ खाथि जाबाय, नोंसोर गाव गावखौ गोसो सोलायनाय दिन्थिनो थाखाय दैजों बाप्तिस्मा होजादो होननानै बियो हब्रा हब्रा बुंदों। प्रेज़ द लॉर्ड। हब्रा हब्रा बुंदों। जेब्ला बिदि बुंदों, गोबां मानसिफ्रा जिसु ख्रीष्टनि नङा, जॉननि खाथियाव गोबां मानसिफ्रा जॉननि खाथियाव फैदों, लारि लारि फैदों। अब्ला बे जॉना मा बुंदों जों नायनि। जोङो नायनि माथाइनि लिरनाय 3नि 7 पदनिफ्राय फरायलांबाय थागोन माबासिम 11 पदसिम फरायलांनि। माथाइ, लुक बाहाय मोनजोबो गांब्रै बिजाबाव, किन्तु आङो दिनै माथाइनिफ्राय फरायनोसै। माथाइनि 3 आयदा 7निफ्राय फरायलांनि। बाहाय बुंदों, आनथाय फारिसाइफोर आरो सादुकाइफोरनि गोबांखौ बाप्तिस्मा होजानो फैनाय नुनानै ज'ना होनदों, ओ जिबौ गांसोनि फिसाफोर, इसोरनिफ्राय फैगोन साजायनिफ्राय खारग'नो नोंसोरखौ सोर फोरोंखो होनना बुंदों। नोंसोरखौ सोर फोरोंखो दे गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनायनि खामानिफोरखौ मावनानै दिन्थिदो, आरो जोंहा अब्राहामनो बिफा होननानै गोसोजों गोसो दासान, मानोना आङो नोंसोरखौ होनो, इसोरा बे अन्थाइफोरनिफ्राय अब्राहामनो फिसाफोर उजिहोनो हागौ। रुवाया बिफांफोरनि रोदायाव दोनखा जाबाय, बिनिखायनो मोजां फिथाइ थायि बिफां फांफ्रोमबो दानफाय जानानै अराव गारजागोन। आंनो नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो, आनथाय आंनि उनाव फैगोना आंनिख्रुइ बोलोगोरासिन, आंनि बिनि फैथाखौनो दांनो समाया। बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन होनना बुंदों। प्रेज़ द लॉर्ड। हालेलुया। नायदो दिनै बेसे मोजां बाथ्रा, जिसु ख्रीष्टआ मा होनखो दिनै जोंनो लामाखौ खोन्थादों जे गोदान जोनोम जायाब्ला, सारिजाफिनाब्ला सोरगो रायजोखौ नुनो हाया, एब्ला बिनि रायजोआव हाबनो हाया होननानै बुंनायनि मानिखौ दिनै ज'ना मावनानै होदों। प्रेज़ द लॉर्ड। ज'ना मावनानै होदों। इसमें ऐसा लिखा हुआ है, ए जीवों की संतान लोग, परमेश्वर की आने वाले
जो सजा न्याय, इस न्याय से भागने के लिए आप लोगों को किसने बताया? ऐसा कहने लगा जॉन ने, और कहने लगा अपना अपना मन प्राणी को दिखाओ, मन प्राणी को दिखाओ, माने गोसो सोलायनायखौ दिन्थिदो। आरो जोंहा अब्रामनो बिफान जानानै गोसोजों गोसो दाजां, और हम लोगों ने अब्राहम ने ही पिता समझकर मन में मत सोचो, मन में मत सोचो। परमेश्वर इस पत्थर से अब्राहम को संतान उत्पन्न कर सकते हैं। और कुतार, रुआ को कुतार है ना, कुतार एक वृक्ष के नीचे रखा हुआ है, माने रुआ को बिफांनि गुदियाव दोनखानाय जाबायनो। कुतार पेड़ के नीचे रखा गया है। क्यों रखा गया है? इसका कारण यह है, यदि ये वृक्ष फल नहीं देते तो इस पेड़ को काटकर फेंक देगा, और जब चुका हो जाएगा जला दिया जाएगा। प्रेज द लॉर्ड। जेब्ला बे बिफाङा थायनाय फिथाइ थायनाय नङा, रुवाजों बेखौ दानफायगारनाय जागोन होनना बुंदों, आरो बेखौ फोरानगारनाय जागोन, आरो फोराननायनि उनाव बेखौ अरजों सावनाय जागोन होनना बुंदों। अर्थात बिनि मानेया जाहैबाय, जुदि जोङो इसोरखौ नाजावबाय, बाप्तिस्मा लाबाय दैजोंहाय, इसोरखौ नाजावबाय, बाप्तिस्मा लाबाय, जोङो फांसे बिफांनि समान जाबाय। बुजिनो सेस्था खालाम दे। जोङो फांसे बिफांनि समान जाबाय। जुदि जों बिफांनि समान जानानै जुदि जोङो फिथाइ थायनो रोङाब्ला होनना बुंदों, जोङो फिथाइ थायनो रोङाब्ला मा जागोन? दानफाय जागोन। परमेश्वर ने कहते हैं, हम भी जो लोग परमेश्वर को विश्वास करके बपतिस्मा ले लिया है, वो एक एक वृक्ष हो गया है, एक एक वृक्ष। यदि हम फल नहीं दे सकेंगे तो परमेश्वर हमको काटकर फेंक देगा और नरक में जला देगा। हम कैसे फल देने के लिए सीखेगा? हम कैसे फल देगा? ये एक कारण है। ये कारण सिर्फ परमेश्वर को सेवा करना, परमेश्वर को आराधना करना, परमेश्वर के आदेश को मानना, इसका हम करना चाहिए। दिनै इसोरनि बिसा जाबायब्ला, इसोरनि बोसोरखौ मानिनाय, इसोरखौ खुलुमनाय, बिनि थिननायखौ मावनायानो दिनै जोङो बिनि सायाव फिथाइ थायनाय जायो होनना बुङो। प्रेज द लर्ड। जुदि जोङो बाप्तिस्मा लानानै ख्रिस्टान जानानै जुदि जोङो प्रार्थना मोनसेबो खालामनाब्ला, इसोरखौनो खुलुमनो जोङो सम होनो हायाब्ला जों फिथाइ थायगोन नामा? इसोरा जोंनिफ्राय आरज फंसेबो खोनायाब्ला, जोंनि गरसे गरनै होनायखौ बियो नुनो मोनाब्ला, जोङो सोरनिबा सिगाङाव फंसे रावखौ इसोरनि नामाव खोन्थानो जुदि जोङो रोङाब्ला, माबा मोनसे सिमां नुनायफोरखौबो जुदि जोङो मानसिफोर सिगाङाव खोन्थानो रोङाब्ला, इसोरा जोंखौ मोजां मोनगोनसे? मोजां मोननाय नङा। बियो जोंखौ बेखौसो लुबैदों। फिथाइ थायनाय मानि जों इसोरनि मुङै बेखौ खुलुमनाय, इसोरनि मुङै जों दान होनाय, इसोरनि मुङै बिनि थिननायखौ मावनाय, मिथियैखौ मिथिहोनाय, मानसिफोरनि सिगाङाव खोन्थानाय, बेफोरनो इसोरनि फिथाइ। बेखौ जुदि मावनायखौ नुबायब्ला बियो जोंखौहाय हामजाबाय आरो बियो दानफायनाय नङा। प्रेज द लर्ड। दानफायनाय नङा।
बाय बुंबाय आंनो नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो। जॉन ने ऐसा बोला, मैं तुम लोगों को मौत फिराने के लिए ही पानी से बपतिस्मा दिया है, किंतु मेरे पीछे जो आने वाला है वो मुझसे बहुत बड़ा है, महान है। मैं उसकी जूता को भी टच करना न सका। आङो बिनि फैथाखौबो दांनो समायानो, ज'ना बिदि बुंदों। आङो बिनि फैथाखौबो दांनो समाया, बिनि जुथा सेन्देलखौ दांनो समाया। बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन। वो तुम लोगों को पवित्र आत्मा और आग से बाप्तिस्मा देगा, बाप्तिस्मा देगा। प्रेज द लॉर्ड। बियो जोंखौ अरजों आरो गोथार जिउजों बाप्तिस्मा होगोन। अब्ला बाप्तिस्माया मोननै जादों जायाखै? मोननै जाबाय दा? मा मा जाखो? मोनसेया जाहैबाय दैजों जिसु ख्रिस्टनि मुङाव पाप क्षमा मोननायनि थाखाय बाप्तिस्मा लाबाय, आरो मोनसे माजों? जिसु ख्रिस्टनि गोथार जिउ आरो जिसु ख्रिस्टनि गोथार जिउनि अरजों बियो खेबसे बाप्तिस्मा होबावगोन। मोननै जाहैबाय दानिया। प्रेज द लॉर्ड। जोङो नायलांबावनि 13 को फरायबावनि। 13 निफ्राय 16 पदसिम फरायलांगोन। 13 निफ्राय 16 पदसिम फरायलांसै। बाय जिसु ख्रिस्टआ गावनो नियमनि थाखाय मानसिफोरनो मिथिहोनो थाखाय बियो गावनो बाप्तिस्मा लादों। प्रेज द लॉर्ड। बाय बुंदों, बे समाव जिसुआ गालिलनिफ्राय जर्दानाव जहनजों बाप्तिस्मा होजानो थांदों। इस समय प्रभु यीशु गालिल से जॉर्दान में जॉन से बाप्तिस्मा लेने के लिए चला गया। आंथाय जॉना बेखौ रायखांनानै होनदों, किंतु जॉन ने उसको मना करके कहने लगा, नोंजोंसो आङो बाप्तिस्मा होजानो नांगौ, तुझसे ही मैं बाप्तिस्मा लेना चाहिए था, आरो नोंसो आंनियाव फैदों, और तू है ही मेरे पास आया, ऐसे कहने लगा। तो यीशु फिर बोलने लगा, दानो बेखौ जानो होदो, अभी इसको होने दो। माको? किसको होने दो? इसको होने दो। इसका मतलब क्या है? पानी में डूबने के लिए होने दो, ऐसा कहने लगा। कौन? प्रभु यीशु मसीह। प्रेज द लॉर्ड। जिसुआ गावनो जॉनखौ बुंदों, बेखौ जानो होदो, जाखानांगौखा। मानोना दैयाव बाप्तिस्मा लायाब्ला गोथार जिउआ फैनाय नङा। बेखौ सिन सुरुबै दिन्थिनो थाखाय बियो बे बाथ्राखौ बुंदों। जोङो बेबायदिनो धोरोम मानिखौ जाफुंहोनो नांगौ। हमें इस प्रकार धर्म धार्मिकता को सफलता करना चाहिए, जाफुंहोनो नांगौ, सफलता होना चाहिए। जॉना बेखौ जाफुंहोनो होबाय, जॉन ने इसको सफलता करने के लिए दे दिया। जिसुआ बाप्तिस्मा होजाबानो दैनिफ्राय गाखांदों आरो नोख्राङा गेवदों आरो बियो इसोरनि जिउखौ मासे फारेव बादि ओंखारबोनानै बियाव फैनाय नुदों नामदों। प्रेज द लॉर्ड। जेब्ला जिसु ख्रिस्टआ बाप्तिस्मा होजाबाय जॉनजों आरो दैनिफ्राय बोरियाव थांबाय, बोरियाव थांनाय लोगो लोगो नोख्राङा गेवदों आरो फारेव बादि फैनानै बिनि फाफ्लियाव बाफैनायखौ नुनो मोनदों। प्रेज द लॉर्ड। इसमें ऐसा लिखा हुआ है, जो जॉन ने बपतिस्मा ले लिया, बपतिस्मा लेने के बाद जो पानी से ऊपर में चढ़ा गया, तो देखने लगा कि स्वर्ग खुला हो गया और स्वर्ग से एक कबूतर चुरुप उसके पास आकर कंधा में
बैठने लगा, कंधा में बैठने लगा। यीशु क्रिस्ट की फाफ्लियाव फारुआ फैनानै बाफैबाय। कबुतर माने फारौ नङा होमबा? फारौआ फाफ्लियाव फैनानै बाफैबाय। होनब्ला नायदो, इसोरानो गावनो बाप्तिस्मा होजानानै मानसिफोरनो दिन्थिदों। किन्तु यीशु क्रिस्टआ गाव बाप्तिस्मा लानाय सिगां गोबां मानसिफ्रा गोसो सोलायनो थाखाय बाप्तिस्मा लागासिनो दंखायो। सोरजों? जॉनजों। किंतु प्रभु यीशु मसीह बपतिस्मा लेने के पहले बहुत मनुष्य जॉन से पानी में बपतिस्मा ले लिया। प्रेज़ द लॉर्ड। अब्ला नायदो, यीशु क्रिस्टआ जोंनो माबायदि फोरोंदों। जोंनो दिनै बपतिस्मा लाथारनांगोन अनजायफोर, नङाब्ला जों सोरगोखौ नुनाय नङा। हम सभी बपतिस्मा लेने ही पड़ेगा, नहीं तो स्वर्ग राज्य न देखेगा। प्रेज़ द लॉर्ड। इसलिए बाथ्राखौ बिदि बुंदों ना। जोङो थोनर जानायखौ नायनि, थोनर जानायनि 2:38 पद, 2:38 थोनर जानाय प्रेरित 2:38 पेटरा बिसोरखौ होनबाय, गोसो सोलायदो आरो नोंसोरनि साफ्रोमबो नोंसोरनि पापफोरखौ नागारनायनि थाखाय जिसु ख्रीष्टनि मुङै बाप्तिस्मा होजाथों, अब्ला नोंसोरो गोथार जिउनि ओरैनो होनायखौ मोनगोन। प्रेज़ द लॉर्ड। दिनै सोर बुंखो बेखौ? जिसु ख्रीष्टनि सोलोंसा, जिसु ख्रीष्टनि चेला पेटर होननाया दिनै मानसिफोरखौ बुंदों। मा होनदों? गोसो सोलायदो आरो नोंसोरनि साफ्रोमबो नोंसोरनि पापफोरखौ नागारनायनि थाखाय जिसु ख्रीष्टनि मुङै बाप्तिस्मा होजाथों, अब्ला नोंसोर गोथार जिउनि ओरैनो होनायखौ मोनगोन। प्रेज़ द लॉर्ड। जुदि जोङो बाप्तिस्मा लायाब्ला गोथार जिउनि ओरैनो होनायखौ जों मोननाय नङा। दिनै संसारनि मानसिफ्रा रावबो मोनाखै। जायहा इसोरखौ फोथायदों, जायहा इसोरजों लाबोजादों, बिसोर इसोरखौ नाजावग्राफ्राल' गोथार जिउनि ओरैनो होनायखौ मोनगासिनो दङ आरो मोनलांबाय थागोन। प्रेज़ द लॉर्ड। पेटर ने उन लोगों को कहने लगा, मन फिराओ और तुम लोगों की प्रत्येक जनों अपना अपना पाप को त्याग करो और प्रभु यीशु मसीह के नाम से बपतिस्मा ले लो। तो तुम लोगों को पवित्र आत्मा की ऐसे ही अनुदान को मिल जाएगा। प्रेज़ द लॉर्ड। ऐसे ही प्रभु यीशु मसीह के वरदान को मिल जाएगा। किस वरदान? पवित्र आत्मा की वरदान। इस पवित्र आत्मा की वरदान को मिल जाएगा। इसलिए हमें सभी पवित्र आत्मा के लिए प्रभु यीशु मसीह के पास आकर फास्टिंग बैठकर क्या करना चाहिए? प्रार्थना करना चाहिए। नहीं तो कदापि पवित्र आत्मा नहीं मिल सकेगी। पवित्र आत्मा बहुत मूल्यवान है, ये एक अंडा जैसा है, और इस पवित्र आत्मा को हम दुख न देना चाहिए। बाइबल ऐसे कहते हैं। हम देखेंगे पवित्र आत्मा को जों दुखु होनो नाङानो। बे ओरैबायदि गोथार, ओरैबायदि मूल्यवान। बे गोथार जिउआ जोंनाव थायोब्ला जों बेखौ आदोर खालामनांगौ होनना बुंदों। बेखौ जों दुखु होनो नाङा। प्रेज़ द लॉर्ड। दुखु होनो नाङा। जोङो फरायनि एफिसिया 4:30 पदाव बुंदों, नोंसोरो इसोरनि गोथार जिउखौ बिखाथा खालामहो, बेजों नोंसोरो बायख'नायनि दिननि थाखाय हांखो बुजाबाय होनना बुंदों। प्रेज़ द लॉर्ड। बाइबल बिदि बुंबाय, नोंसोरनि इसोरनि गोथार जिउखौ बिखाथा खालामहो। तुम लोगों ने परमेश्वर की जो पवित्र आत्मा है, इस पवित्र आत्मा को मत दुख देना, क्योंकि इससे तुम लोगों को खरीदने का बहाना दिया गया है और सिंबल हांखो बुजाबाय, सिंबल दिया गया है। प्रेज़ द लॉर्ड।
बियो जोंखौ बायख'नायनि सिन होबाय नांदों माजों गोथार जिउजों जेब्ला जों बाप्तिस्मा लाबाय गोथार जिउखौ जों बरायनानै लाबाय गोथार जिउआ मोनसे सिन जाना थाबाय हांखो जाना थाबाय एक मोहर हुआ है पवित्र आत्मा इसलिए हम पवित्र आत्मा को दुख मत देना इस संसार में कोई किसी को भी उद्धार देने की शक्ति नहीं दिया है सिर्फ प्रभु यीशु मसीह के दिया है प्रेज द लॉर्ड बे संसाराव दिनै रावनोबो बासायनाय लामाखौ होआखै बासायनाय लामाखौ होआखै नाथाय प्रभु यीशु ख्रीष्टनोल' बियो बे बासायनाय लामाखौ होदों बिनि दुआरैल' जों बासायनायखौ मोननो हायो होननानै जों फरायनि दे थोनहर जानाय सारि 12 ना थोनहर जानायनि सारिनि 12 बे बाथ्राखौ बुंदों फरायनि संसाराव गुबुन रावनोबो बासायनो हानाय बोलोखौ इसोरा होआखै बेजोंल'नो बोखांजानायखौ मोननो हागौ प्रेज द लॉर्ड जोङो दिनै जिसु ख्रीष्टजोंल' बोखांजानायखौ मोननो हायो सिर्फ हम प्रभु यीशु मसीह के द्वारा ही उद्धार को मिल सकते हैं उद्धार को हम मिल सकते हैं नहीं तो हम कभी से किसी से भी मिल नहीं सका प्रेज द लॉर्ड प्रभु यीशु कहते हैं जिसु ख्रीष्टआ बुंदों मा बुंदों आंनो नंगौ लामा आरो गोथां ना जों फरायनो दे फरायब्ला स्रा जागोन जहननि 14:6 जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदों जिसुआ बेखौ बुंफिनबाय आंनो लामा नंगौ आरो गोथां आंजों नङाब्ला रावबो बिफानायाव सौहैया रावबो बिफानायाव सौहैयानो प्रेज द लॉर्ड जॉन 14:6 पद में ऐसा लिखा हुआ है यीशु ने कहा मैं ही हूं मार्ग सत्य और जीवन बिना मेरे द्वारा कोई भी पिता के पास नहीं जा सकता सिर्फ मेरे द्वारा ही जा सकता प्रेज द लॉर्ड आंनि जुगिदेसो बिफा इसोरनो सहैनो हागोन आङो अब्ला जों बे गोथार जिउखौ नांगौ नाङा जोङो दिनै बाप्तिस्माखौ नांगौ नाङा दै हक बा पवित्र आत्मा हक बे मोननै बाप्तिस्माखौ जोंनो नांथारगौ अनजाग्राफोर सोरबा जुदि दिनैहाय बाप्तिस्मा लायै दङब्ला इसोरखौ खुलुमनो फैनाय समाव जुदि दैजों चिन महरै जुदि नोङो नाजावाखैब्ला सोरगोखौ नुनाय नङा बाइबेला बेखौ जों फोरोंदों प्रेज द लॉर्ड बेनिखायनो जोङो फै फोरबोनि जिसु ख्रीष्टनि मुङैहाय जोङो बेखौ ग्रहण खालामनि जोङो बिनि गोथार जिउखौ बरायनि बिनि गोथार जिउआ जोंनाव थाफैथोंसै मानोना जेब्ला जहनजों बाप्तिस्मा होजानाय गोबां सुबुंफोर दंमोन बिसोरो सिगांफोर गोथार जिउनि बाथ्राखौ मिथियाखैमोन गोथार जिउनि बाथ्राखौ मिथियाखैमोन जेब्ला गोथार जिउनि बाथ्राखौ पौलमोना खोन्थादों अब्ला बिसोर सोमोसो नांदोंमोन आरो बिसोरो जेब्ला पौलमोना आखाइ होनानै प्रार्थना खालामदों अब्ला बिसोर गोथार जिउ मोननो हादों प्रेज द लॉर्ड दा बेनिखायनो बे गोथार जिउखौ जों बिनानै लानांगोन जोङो फरायनि थोनहर जानायनि प्रेरित 19 2 3 फरायलांबाय थानि 6 पदसिम फरायगोन 6 पदसिम 2 निफ्राय 6 पदसिम फरायगोन दे थोनहर जानाय 19 2 निफ्राय 6 पदसिम नोंसोरो फोथायनानै गोथार जिउखौ मोनबाय सोंदों बिसोरो बुंफिनबाय गोथार जिउ दङ होननानै जोङो खोनाफेराखैबो पौला होनबाय अब्ला नोंसोरो बबे बाप्तिस्माजों बाप्तिस्मा होजाखो
बिसोरो होनबाय जहननि बाप्तिस्माजों पौला होनबाय बिसोरो बिनि उनाव फैगोनखौ बे जाबाय जिसुखौ फोथायनायजों होननानै जहना हादरनि मानसिफोरखौ होनै गोसो सोलायनाय बाप्तिस्माजों बाप्तिस्मा होनायमोन। बेखौ खोनासंनानै जेब्ला बिसोरो फोरबो जिसुनि मुङै बाप्तिस्मा होजादों आरो पौला बिसोरनि सायाव आखाइफोर दोनब्ला गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैदों आरो बिसोरो ना बेबायदि रायदों। प्रेज द लर्ड। ना बेबायदि रायदों। उस समय जॉन के द्वारा बपतिस्मा लिया था तो उन लोगों ने पवित्र आत्मा के बारे में नहीं जानता था, इसलिए ऐसे कहने लगा तुम लोगों ने पवित्र आत्मा मिल गया, ऐसे पूछा। और उन लोगों ने कहने लगा पवित्र आत्मा है कि नहीं हम अभी तक नहीं सुना। गोथार जिउ दं होननानै जों दासिम खोनाफेराखै। किन्तु पौल कहने लगा तो तुम लोगों ने किसके द्वारा बपतिस्मा ले लिया? नोंसोर सोरनि दारै बपतिस्मा होजाया होननानै सोंदों ना। अब्ला बिसोर बुंबाय तो उन लोगों ने कहने लगा जॉन की बपतिस्मा से, जॉननि बपतिस्माजों जों बपतिस्मा लादों होननानै बुङो। प्रेज द लर्ड। आरो पौला होनबाय बिसोरो बिनि उनाव फैगोनखौ बे जाबाय जिसुखौ फोथायनायजों होननानै जहना हादरनि मानसिफोरखौ होनै गोसो सोलायनायनि बपतिस्माजों बपतिस्मा होनायमोन। पौल ने कहने लगा कि उन लोगों ने उसकी आने वाले को कर विश्वास के द्वारा जॉन ने उन मनुष्यों को बपतिस्मा देते आए थे। मन फिराने के बपतिस्मा देते आए थे। गोसो सोलायनायनि बपतिस्मा होनायमोन होनना बुंदों। बेखौ खोनासंनानै जेब्ला बिसोरो फोरबो जिसुनि मुङै बपतिस्मा होजादों, इस बात को सुनकर जब उन लोगों ने प्रभु यीशु मसीह के नाम के द्वारा बपतिस्मा लिया तो पौल ने उन पर के सिर पर हाथ देने लगा और हाथ देकर प्रार्थना करने लगा। जो प्रार्थना करने लगा तो उनके सिर पर क्या आने लगा? पवित्र आत्मा आने लगा। पवित्र आत्मा आया और अनेक भाषाओं से बोलने लगा और क्या हुआ? भविष्यवाणी कहने लगा। कौन कहने लगा? जो लोग पवित्र आत्मा नहीं जानता था उन लोगों ने पवित्र आत्मा मिलकर भविष्यवाणी बोलने लगा, कहने लगा और अनेक भाषाओं की भाषा बोलने लगा। ताकि बिसोरो नाना बाथ्रा बुंदों। इसोरनि गोथार जिउआव फैनाय लोगो लोगो थि थाना रायदों आरो गोथार जिउनि बोलोजों बिसोरो नाबि बायदि बुंदों होनना बुङो। भबिष्यवाणी नाबि बायदि बुंदों। अब्ला फै जोंबो दिनैनि समाव गोथार जिउखौ जों बरायनो, गोथार जिउखौ जों बरायनो होननानै गसंदों। आं गोबाव लानो सानाखिसै। इसोरा बे बाइकनि सायाव बोर होथों, इसोरा बे बाइकनि सायाव बोर होथों, जोङो गोथार जिउखौ बरायनि।